हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बे भिडिअआ दाखालिनिनो आरोना आमथिसुवामोन नालाय ओमफ्राय गामियाव दो गारो नालाय बिब्दि दै गोथार सारफैदोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्रायनो लाबाय आं भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै दा लोगोफोर दालि संगासिनो आं ओमफ्राय नै दुगैखां लोबखां संबाय आरोना ओमफ्राय दिनैथ' दोगारदो नालाय जोंनिया बाथौ धोरोमफोरनिया आमथिसुवा माबायाव दोगारो नालाय दिनै सबजि सुस्रांजोब्बाय न' स' लिरस्रांबाय ओमफ्राय दिनैबो साथियावनो मोनफिनसिगोन आरोना ओमफ्राय गामियाव आर'जबो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दा फिथाइ सामथाइ जागोन गामियाव ओमफ्राय आं खुलुमनो थांनो होननानै सानदोंमोन ओमफ्राय ओंखामखौबो आं सङाबा सोर संनो आइयाबो थांदो नालाय ओंखायनो आं ओंख्रि जानबाय दा फाजाबो एवना गालांनोसै जुदि थाब खनखाङाबाथाय थांसिगोन आरोना खुलुमनो ओमफ्राय दा खनबायानो ओमफ्राय दा दसे थानानै नायनोसै आं जुदि टाइमा मिलायोबा थांसिगोन टाइमा मिलायाबाथायथ' गैला बुस्था गैया जि गरम आरो अरावसो संबावदों माने आइयानो जानना गालांखादों आरोना ओंखायनो अरावनो संबाय ओमफ्राय जोगोनार माबा सायना दोनखादोंमोन आङो एसे ओमफ्रायाव मा होनो माबा लाबोदो होनदोंमोन र' आइया आदसा बेखौ बासिनि र' आङो बेखौ बासिनानै बेखौनो एवना गालांनोसै आरोना बासिनि मैफ्रिजों दालि मैफ्रि ओमफ्राय आरो बे जाबाय जोगोनार बिजौ नै दा थाब बासिना लानोसै लोगोफोर आङो नङाबा आङो लेट जागोन ना बासिबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय बासिखांनानै एवखानोसै आं डाइरेक्ट ओमफ्रायो थांनो नायनोसै टाइमा मिलायोना मिलाया ओमफ्राय आं दा बासिबाय थानोसै आरोना नै जाना माल बुस्थुफोरानो बेसेबा रेक गोदान बायनानै थांबाय दाखालै आइमोना ओमफ्राय नांगौ बायदि फसायनाय रेकखौनो नागिरनानै मोनासै आरोना ओंखायनो लाबोआसै माबायदि फब थुम जादों ओमफ्राय आं बासिबाय थानोसै लोगोफोर दे नायद' लोगोफोर नै आंनिया जोगोनार बिजौ मैफ्रि एवनाया मोनबाय फ्रायानो ओमफ्राय इदिनो गोलोमजोब्बाय आं थाङा जाजोब्बाय मोजां दुगैखानाया सेस जाजोब्बाय ओमफ्राय खुलुमनो थाङा जाबाय आङो र' नायनोसै मा जायो मोनबायानो नै दैया एसे रानबावबानो जोंनाव लोगो मोनफिनलायगोन र' दहायो थाङासै आं माबायाव खुलुमनो थांनाय जायासै लोगोफोर मा होनो हांसो फिसाया जानिया दसेनो गोमानानै आं माने बाबाखौ नायदो होननानै सानदोंमोन बाबायाबो फैखाबायमोन नालाय बाबाखौ नायदो होननानै सानदोंमोन आरोना ओजादिबा हांसो फिसाखौ नुवाखैनो दंखल खाथियाव दंबाय थायोमोन ना ओमफ्रायो बेखौ नागिरनायावनो मा थिखाना लाबोखो ओमफ्राय गरमजोंनो थाङासै आं बांद्राय गोलोमजोबनानै ओमफ्राय दा गामियावसो फैबाय आरोना बेरायनो आयौ मासे बुरजा सैमा फिदो नोंलाय मासे बुरजा सैमा फिदो मासे बुरजा सोर दादा गाइखेर फाननो र' मोजां मोनबाय ओइ नोंसोरखौ खोन्थिहरनि र' वाव जोंनियाव र' ओइ नै दिन जानो माखासे दं होनदों गावसो जेराव जादों ओंख्रिया दालि ओमफ्राय मा होनोमोनलाय मैफ्रि जोगोनार बिजौ संदोंमोन नै जना दंजोबो बिसोरो मा होनो बाजार नामा आंनि बाथौफुरिनि सिख्लाफोराबो थाबाय फैदो
Apa jenggo? Mianya. Hai selebu kan. Mana? Kenapa ni? Maka mereka. Maka. Hai lala. Ini hai baba. Lana ngantu. Mana? Đây vậy. Nghe đi cầm này cơ. Ủa bình mà bây giờ, ủa bình đắc phụ. Apa yang mau bener kan? Ono cứ thắp ấy nó mau đừng mà mới chỉ con này. Ija bay di si kotal. Nếu đi xài nữa, sẽ bắt đi xin năm mươi bảy này năm gần nữa. Ơi đã thì bây giờ thằng nào mà sẽ bắt. Mua lại thắc hay nhỉ? Dừng được. Dừng được. Go tom das. News peragas nila. Yang berainya pergi lama-lama. Ma, đó rồi. Mane, bay đèo. Berat gorom tray dengan mane. Manca bisa sana, gerai bedi gorom ye mane. angga. Oh. 요즘 시간이 트렌딩아. दैनिया. Bana pinanggan. Oh. All trending ya. Gitu begitu bener. Yo, masuk sang nang lele dok. My Court. Sih gitu kadang. Moko. Nagisip kemana keri. Terba. La.